dong, neng Rozia dong. नोंखौनो गोसोखाङो गोमारोङै सावगारि आबौ ओइ आबौ अबाव थाङा आबौलाय मा जाखो फिसौ? बिदिबालाय नोंनि गोसोसै फिसौ नों जुदि गोसोखौ मोजां मोनदोंबालाय बुंदो फिसौ आं नोंखौ थांनो खोनादोंमोन थांनानै थांबाय होनबा दे फिसौ गोसोआ गावबो सिरि सिरि बुरखायना दोननो आं हाला बिखाया खामो बस बे सेंग्राया फैफिनबाय मा दाखालि जों बुनाय सेंग्राया फैफिनबाय बे माबोरै जानो हागौ मोनथिया बस फैफिनबाय बियो गोख्रों हमना लाबोयो बेखौ Run. सोर बेलाय जुदि नांनो फुनाया बेखौ Duduk sana. Sour jamba view. Wicked Sunny. Jabota hai Johnny. Sunny. Churali Garani. Gura buru salah suara gabung berbeda. Sar bos oi. Mana fika sini Mas ya? Bul. Ini.